हिन्जाव खारनाया दासान्दि बर' हारिनि मोनसे हारिमु बायदि जानायखौ नुनो मोन्दों। फिसाइ गैयि समाव सुजुग लानानै गावनि असे गथ'खौ गारनानै खारदों। जाथायानो जादों 3 नं मलान गामियाव। धेमाजि जिल्ला रामधन धिकारि गामि पन्चायतनि सिङाव थानाय 3 नं मलान गामिनि थागिबि राथिराम स्वर्गियारिनि अनसुलि बिसि तरा स्वर्गियारिया थांनाय बिस्तिबारखालि न'निफ्राय गुबुन हौवाजों खारखोमालांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला तरा स्वर्गियारिनि फिसाइ राथिराम स्वर्गियारिया गुबुन जायगायाव खामानि मावनो दंहैयो। गामिनि सुबुंफोरा मिथिहोनाय बादिब्ला तरा स्वर्गियारिया हिन्जावसा आरो हौवासा 2 गथ' दंखायो। फिसाइ गैयै समाव खारनाय तरा स्वर्गियारिखौ गामिनि सुबुंफोरा 2 गालां जानाय गथ'फोरनि दुखुखौ नुनानै खौरां बिजोंनि गेजेरजों जुदि सोरबाफोर बहाबाफोर सावगारियाव नुनाय तरा स्वर्गियारिखौ नुसनबायदोंब्ला गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोरमायहरनो खावलायदों। फोरमायहरनांगौ गोनां मबाइल नम्बर 8473824539।